खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। रादाबाव दं नंखाय सिबिआइ हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे नंखाय सिबिआइखौ थांनाय सुनिबार मोनायाव हाइलाकान्दिनिफ्राय हमनो मोनदों। बे नंखाय सिबिआइनि मुङा अभिषेक देब आरो बियो गावखौ सिबिआइनि इन्टेलिजेन्स अफिसार होनना थगायनानै गोबां सुबुंफोरनिफ्राय रां बिनानै लांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दासान्दि पुलिस हान्जाया बे नंखाय सिबिआइ इन्टेलिजेन्स अफिसारखौ सिलचर सदर पुलिस थानायाव सोंथि सोंगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं थांनाय साननैसो सिगां दिलीप नाथआ सनितपुराव हानि फोरमान बिलाइ होनायनि सायाव आरटिआइ होनायखौ लानानै सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफाद आरो एफआरसि आफादा खौरांगिरि मेल खुंदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलियाव आसाम सरकारा फरेस्ट डिलार एक्ट 2006 नि आयेन बायदियै हानि फोरमान बिलाइ राननाय जादोंमोन। बेखौ लानानै दिलीप नाथआ नंखाय फोरमान बिलाइ एबा रेशन कार्डजों हानि मोनथायखौ होदों होनना आरटिआइ होदों। बेखौ लानानै सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आरो एफआरसि आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों। मख'नो गोनांदि दिलीप नाथआ फैसानि थाखायसो आरटिआइ होदों। सिगांबो फरायसालिनि बिल्डिं लुनायावबो गंसे फरायसालियाव 5,000 राङै लादोंमोन आरो लामा लुनाय न' लुनायफोरावबो रां लायो। बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि लेङाइ आफादगिरि आर गुथालआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। थामथि रादाबाव दं आसामनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि 3 बिगियानगिरिफोरा भारतनि माहारियारि बान्था आजावनो हादों। बे बान्था आजावनो हानाय बिगियानगिरिफोरा मानसुर आख्तार बाराबुआ आरो सुरजित फुकन सानैबो इक'नमिक टाइम्स गभर्नमेन्ट डिजिटेक एवार्ड्स 2023 गल्ड आरो सिलभारनि बान्थाखौ मोननो हादों। बिथांमोनहा बे बान्थाखौ ल' टेक्न'लजि डेभेलप खालामनायनि थाखाय मोनदों। बिसोर सासेया कमिउनिकेशन इन शेड' एरिया प्रजेक्ट डेभेलप खालामनायनि मुङाव बे बान्थाखौ मोननो हादों आरो गुबुन सासेया अट'मेटेड मनिटरिं अफ रिभार वाटार लेभेल्सनि प्रजेक्ट डेभेलप खालामनायनि मुङाव बे बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिसोर सानै बिगियानगिरिफोरा हाइलाकान्दि आरो डिब्रुगड़आव नेशनेल इनफरमेटिक्स सेन्टाराव खामानि मावो। बेजों लोगोसेनो नेशनेल इनफरमेटिक्स सेन्टारनि अफिसार आरो डिपुटि डाइरेक्टर जेनेरेल कबिता रयआबो गवायाव जानाय बान्था राननाय हाबाफारियाव इक'नमिक टाइम्स गभर्नमेन्ट डिजिटेक एवार्ड्स 2023 बान्था मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया गुवाहाटीनि खानाफारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव BKWAC नि BTR गोरोबथा बादिनो 5.2 दफानि सायाव गुवारै सावरायलायनायनि मोनसे जर'खा सावरायमेल खुंनाय जादोंमोन। बे जर'खा मेलनि गाहाय आयदाया जादोंमोन स्पेसिफिक डेभेलपमेन्ट निड्स अफ बड' पपुलेशन इन भिलेज आउटसाइड BTR उइथ भेरियास बड' अर्गानाइजेशन। बे जर'खा सावरायमेलाव गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर रोमदोन बसुमतारिया गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि BTR नि सुपार 50 बादिनो BKWAC नि CMआबो गावनि फान्डजों 20 इन्जिनियार आरो 20 डक्टर फरायहोनो मिशन लानांगौ होनना फोरमायदों। बे जर'खा मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर रनज पेगु बिथां, केबिनेट मिनिस्टार मानाव गेदेर उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनहा। मख'नो गोनां बाथ्रा दि बे जर'खा मेलनि थांखिखौ BKWAC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रमिअ' पि नार्जारि बिथाङा बेखेवना होदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।